बैसागोनि लोब्बा लाखिनानै रायजो राजाखौ फोरमायना मेसेज उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे उदालगुरि आनसलिक एबसुजों जोङो जथायै मोनसे दिनै हाबाफारिनि गेजेरजों माहारियारि रंजालि फोरबो बेखौ जोङो खुंनो थाखाय दिनै हाबाफारि लानाय जादों। दायो जोङो हाबाफारि बायदियै बारदै सिख्ला हारिमु बादायनाय मोनसे हाबाफारि दायो सोलिगासिनो दङ। दा बिनि सिगाङाव जोङो जोंनि ओनसोलाव थानाय मेलेमजिबि सानसुमै आरो जोंनि बैसोआव गेदेर बिथांमोनखौ जोङो मान बावनाय मोनसे हाबाफारि बियो जालांबाय आरो जोङो बिनि गेजेरजों उन्दैफोरनो अननायखौ जोङो बावहरदों आरो जोङो जोंनि जि बर'नि आंगो माहारियारि रंजालि फोरबो दा बेखौ जोङो जोंनि हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय राव माने थुनलाइखौ फोथांना लाखिनो थाखाय जोंनि आसार खान्थिखौ फोसाबना लाखिनो थाखाय दिनै उदालगुरि जिल्ला एबसुआबो बे रंजालि बैसागो फोरबोखौ जोङो दिनै खुंनाय जादों आरो जोङो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो सम आरो थासारिफोरखौ नायनानै जोङो गोबां हाबाफारिफोर लानानै खुंनो थाखाय जोङो थि खालामदों। दा मानोना नैबे समा जोंनि थाखाय बेबायदि रंजानायनि गोबां सम नङाब्लाबो कर'ना भाइरासनि जिहेतु साग्लोबनाय बेनि गेजेरजोंब्लाबो जोंनि जि राव हारिमुखौ जोङो अरायसम हमथाना लाखिलांनो थाखाय जोङो सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों दिनै हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो बयनिबो रायजो राजानिसिम हामलायथि बावहरनो सानदों। बे रंजालि बैसागु फोरबोनि गेजेरजों जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथिया फैथों आरो हारिमुवा अराय थांनानै थाथों, जौगानाया फैथों, बेखौनो आङो आसा खालामदों आनान गसाइनि सेराव आरो जों बयबो आलो गोजोनै सुख सान्थि जोङो बयबो रायजो जालांनो हायो बेखौनो आनान गसाइनि सेराव आङो आर'ज गाबो। कभिड-19 जादों रायजो राजासिम दिनै कभिड-19आ गोबां मोनसे बांसिननिफ्राय बांसिन दिनै साग्लोबनाया बारा जागासिनो दङ। दा दिनै जों उदालगुरियाव दासिम जों रिपर्ट मोननाय बायदिबा गासै 45 जन जिथु पजिटिभ होननाय रिपर्ट जोङो दायो खोनानो मोन्दों। दा हयथ' आरो दिनै गाबोननि उनाव हयथ' गोबां जालांनो हागौ। दा बेनि थाखाय आङो जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे सिनसियारलि केयारफुलि जाहाथे थायो आरो जिहेतु सरकारा एडमिनिस्ट्रेसना मोनसे गाइडलाइन होदों दा बेखौ मानिनानै जाहाथे रायजो राजाया सोलियो। दा बेनि थाखाय आङो उदालगुरि जिल्ला एबसुनि जानानै साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो खावलायहरो। Binaw karsanha pagliya buni marbai pagliya ramo सिलाय खम दामावनो जायो होननानै हाबा लाबोदों बियो। आं खिन्थु जाथ'वाखै दे। खामलाय रुंबांबा लायनो मोजाङाखै जानजि बालेले गुस्थि जादों। खामलाय रुंबांबा लायनो मोजाङाखै जानजि बालेले गुस्थि जादों। आमाराय लायो हेल' जोङो हरसे थारला आमाय दामायावसो रायरेंला।
nào vai lòng hoa má bí sơ nát bài khai anh đây đồng hoang ba anh em mê sang na thì bà thanh ghê thì ra 파악을 나플레고를 미치거든. 아, 사실은 뭐냐면 이렇게 지가 나라 미니 판명아 겠다자 이래 겠다. 파악을 하려고 판나고를 뭐 미치고를 빌라야 돼. 아, 사실은 누가는 이렇게 지. 아니 미니 판명아가 왜 쑥 빠스. 야가 뭐 땅이 이제는 굳이 그런 자를 빼라니 샤. Karena ya dong nggak begitu dalam korea. Tapi itu sekarang yang begitu lagi salah satu video itu apa begitu kan lain nanti. Ibu lagi stesen sikar ada mana pun itu sikar dari jadi kamu. Dia enggak. Namun dia lagi mana dia berkerja dengan dia. Ambil ke bangsa jangan nyata pun nanti sendiri press dengan sih. Dia usah mau press ini jam beli apa begitu. Bersama kami, bersama kami, luar biasa orang lain macam. Bersama kami, luar biasa orang lain macam. Macam mana nilai macam lala, bersama lala.
नानै आङो लांसालै फाथैलाय बिसि खाला दासिम कार्तिक बोथोर सफैबोला देवालि दैमा सेराव दासिम कार्तिक बोथोर सफैबोला देवालि दैमा सेराव सानदोंमोना गोसौ हाला लाना बेसर फोनो सानदोंमोना गोसौ हाला लाना बेसर फोनो सालिया दिनैबो बाजार गाबोनबो बाजार बेसरजोंलाय गांसो साफा फानो जमा सालिया दिनैबो बाजार गाबोनबो बाजार बेसरजोंलाय गांसो साफा फानो जमा ger musa sananya serguna hurnane musa dana tam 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 sergini sa oh hagai koi sari sari koya ram yang oh hagai koi sari sari koya riya yang Engkau na hurnane musa sadana engkau na hurnane sandada